जों दिनै चिनि म इंलिश मीडियम स्कूल और चिनि ताकुक सं विशेषकै तिप्रासा आमचायो गोरों जागा बरक कमहायकै इंलिश मीडियम स्कूल खुलगै दङ गे अगानानि न कायसा चिनि ताकुक बिनि मेनलि बिनि नक हंखाय बिनि बुफानि नक हंखाय बुरिमानि बादि फरिक्सरा बंगा चिनि एंटी ड्रग्स कमिटिनि अत्र एलाकानि दिनै लेफुंगा गामसा गोब्रा बादि फरिक्सरा बा यांगो जयरामुदि लेमुसरा म आमचायो बो जारा म हायखाय बिथिसाय तंनाय न मुथांना थांतानि बिनि बिराद अबदान दं बायदे बाय बनो बरक नायमालिया नरगो जेमन गयासरिनो जेरकम बुथारमानि हाय बनो बहायकेनो बाइक एक्सीडेंट बाथाग्रिवै बाइक रंना एक्सीडेंट हायके खलायरिवै बिनि साकाव टर्चार खलायै बनो बुथार जाखा बे बिनि खरकसा सुक बिनि बुसाजुक दङ आइ सादाखामु आइ सादा बर्मा ब बिनि फेमिलि चलि yang दंखा yang फरायनानै खेबो बयस सुङै दंखा इंगाय अजराव जों खोनागा चिनि आं थानाय प्राय नियर अबाउट मतामति 7 months नि सिगां आं स्कुल फायथांजाक स्कुल खूब गाहामखाय चलि दङ म आमचायो प्राय ताबुबो गोबांमा फातारनि बर फोरोङै दङ गाय अरनि चिनि ओ एंटी ड्रग्स कमिटि राव न बरानो सागासार महाय একটা फेमिलि बरनगिया सुबाय जामान न इंगाय तिनि बना प्रि नार्सारि वो याखौ नार्सारि वो भर्ती तिनि और खलायरिखा ओ बुरिमानो तिनि बनो आं 1 बोसोरनि बागै जाना माने फिस क्लां थांगा आं नेक्स्ट इयार आव आं हायकेरिनाय बुमा जदखन पर्यन्त सेल्फ सपोर्ट नि साक पर्यन्त आं बनो सुबाना हने आं तिनि कग्रिजाक आं कग्रिनाय माने कग्रिखा गा अबनो भर्ती खायनो बागै न जों तिनि और चिनि आमचाइनि चिनि जारा दफानि सामुंतां तंनाय चिनि वारियर्स रक बरक जों थानजा खायै जों और चिनि बुरि रगबो सिगला बल रगबो ताय बेबाग न जों और फायलायजाक अनेके 1 month सिम जानाय जा अबा 1 बोसोर सिम जानाय जानाय ताय 1 बोसोर या बिसि बुरुम नायजांनाय बिनि फेमिलि न फेमिलि बोलते ओसरायनि जत बिनि प्राइवेट थेके सेंगै बिनि जत किछु जों एकदम एट अ टाइम जों एडवांस माने एकलगे रिरु हायजी एकलगे रिजा बोसोर सुक्तिनि अबा हायकिनि जे खानो स्कुल दं माने ओ स्कुल बिसिनते कोनो जुबा सरक द मानखा ओ स्कुल नि बिसिनते बरक 50% प्राइस जों सुबाखा अब बेलायका हामबाय जोंनि अथॉरिटी स्कुल नि अथॉरिटी न गरनि किछु जों जालक दङ तैरक थिमतो माया अबरनो जों एडिचा हापांनि सुबानानि बागैबो आं वान सका अरनि लोकेल चिनि एमडी सार्वे सालायनाय चिनि जततको चिनि शक्ति माने जों जततको मानसाक चिनि जुरिडिक्शन जे पावर तो माने पावर न जों युटिलाइज खायै जों और किसा मिसा सुबानानि तैरक फानरनानि बागै जों वान सलाय दङ इलेक्शन नि जे प्रोसेस पाइमानि परे न जों और कायसा तैनि व्यवसाय खायर जानाय ओके हामबाय